जेरावहाय मानगोनां प्रमद बर' सार दङ बाहाय जों आइजो माहारियाबो बेयावनो दङ। हाग्रामा महिलारि बिथाङा गावनि 17 बोसोर खुंथायावहाय माने आइजोफोरखौ बिराद दुरबल सानो आरोखि। बिनि थला थला सना होनो होननानै दिनैहाय हाबा जागोदान हिनजावफोरनो आङो सना थला थला होगोन बिथांमोननो होननाया बियो खुब जों आइजो माहारिनि थाखाय लाजिथाव आरो गनायथावै बाथ्रा। मानो होनबा जों आइजोफ्रा दिनै मा अनेक लबिया नामा खालि जे जों सनानि सायाव सना बुंबानो जोङो बिथांजों थांगोन। दिनै बे जोंबो जाम्बि जाम्बा नङा। दिनै जों आइजो माहारिखौ फैसा बा सनाजों बलायनो हानाय दिनै थला थला होगोन होननानै जोंखौहाय बेबायदि बाथ्रा बुंलाबायनाया खुब जोंनि मानगोनां हाग्रामा महिलारिनि थाखाय बे साबजायै राव। मानो होनबा सासे दैदेनगिरि जानानै दिनै जों आइजो माहारिनि सायाव बेबायदि लबिया देखायनानै थला थला सनाखौ बियो बुंनो नाङामोन। जोंनि गसाइगाव डिस्ट्रिक्ट उइमेन सेलआ दिनैहाय जोंनि सेन्ट्रेल उइमेन सेलनि जों दैदेनजानाय बे उमेन एवारनेसखौ जोङो नैबे सराइबिल ब्लकनि आन्दाराव थानाय जोंनि रायमना प्राइमारियाव जों बे उमेन्स एवारनेस प्रग्रामखौ लादों। दा जोङो बेहाय उमेन एवारनेस प्रग्राम लानायानो जाहैबाय जोंनि फैगौ बिसायख'थियाव जोङो मानगोनां प्रमद बर' सारखौनो आरो मदद होनानै देरहा होबावगोन। आरो जोंनो मानगोनां प्रमद बर' सारा दिनैहाय जोंनि आइजो माहारिनोनो गोबां स्किमखौ होदों। दिनै माइनाव सोरां बिथांखि, अनसाय बिथांखि, आइ अनसाय बिथांखि आरो गोबां स्किम दंबावो। दिनैहाय जोङो जोंनि बे मानगोनां प्रमद बर' सारनि दैदेननाय UPPL दोलोआनो जोंनो आइजो गांखंनो जायगा होदों। दिनै जोङो बे जायगाखौ लानानै आरो जोङो बांसिन आइजोफोरनि भटखौहाय बांसिन जाहाथे बारायनानै आरो जोङो मानगोनां प्रमद बर' सारखौनो जोङो देरहाहोगोन। जेरावहाय मानगोनां प्रमद बर' सार दङ बाहाय जों आइजो माहारियाबो बेयावनो दङ। जोङो जेरावहाय जोङो गोदोनानै दङ आइजोफोरा बेहाय बिथांमोनहा बुजियाखै। जेरावहाय जोङो मानगोनां प्रमद बर' सारनि दिनैहाय मा मा मावबोदों जोङो बे मेसेजखौ होदों। अब्लाबो बिथांमोनहा बुजियाखै। अब्लाबो जोङो बुजायनो नाजागोन जे जोंनि मानगोनां प्रमद बर' सारा जोंनो आइजो माहारिनोनो बांसिन स्किम होदों बा डेभेलपमेन्टनि सेक्टरावहाय बिथाङा जौगाहोनो जोंखौ स्कप जे होदों। बेनिखायनो जोङो बिथांमोनखौ बुंगोन जाहाथे सरखाराव थाब्लासो जोङो बेवहाय आइजो माहारिनि जौगानायखौबो जोङो मोनगोन होननानै। दोलोआलाय मेगन साहागोन। मानो होनबा बिसोरो 17 बोसोराव जोंनो सेल्फ हेल्प ग्रुपावहाय जोंनो माहाय 25,000 होनो 5,000खौनो बिसोर होफेराखै। जों खोनाफेराखैमोन। खिन्थु जोंनि मानगोनां प्रमद बर' सारा बिटिआर जानाय लोगो लोगोनो 75,000आवहाय बियो होगासिनो दङ। फार्स्ट फेज सेकेन्ड फेज आरो जायफ्रा मोनाखै बिसोरो मोनगोन। बिसोरो जायफ्रा मोनाखै बुंनाया खिन्थु बिसोरो बिर'धि दलनिसो आरो खिन्थु जोंनि UPPL दोलोनि आइजो माहारि आरो गुबुन दोलोनि आइजो माहारिफोरनोबो जोङो मानगोनां प्रमद बर' सारा दिनै 25,000 करि केसटिखौ होजेनखाबाय। फार्स्ट पेज सेकेन्ड पेज होगासिनो दङ आरो होबाय थागोन, होलांबाय थागोन। खिन्थु गुबुन दोलोनि मानसि दैदेनगिरिफ्रा दिनै बेखौनो माने मारैहाय जोंनि मानगोनां प्रमद बर' सारखौ ब्लेम खालामनो हागोन। दिनै बिसोरो बे लामाखौ जोंनि आइजो माहारिफ्रा एसेयावनो गलियो नालाय बिसोरनो नोंसोर होनो हाया होननानै जोंनि मानगोनां प्रमद बर'खौ डाउन होबाय थायो। खिन्थु जोंनि मानगोनां प्रमद बर' सारा दिनै जोंनो बे 75खौबो केसटि वाइस फार्स्ट फेज सेकेन्ड फेज होगासिनो दं, होबाय थागोन। हाग्रामा महिलारि बिथाङा गावनि 17 बोसोर खुंथायावहाय माने आइजोफोरखौ बिराद दुरबल सानो आरोखि। बिनि थला थला सना होनो होननानै दिनैहाय हाबा जागोदान हिनजावफोरनो आङो सना थला थला होगोन बिथांमोननो होननाया बियो खुब जों आइजो माहारिनि थाखाय लाजिथाव आरो गनायथावै बाथ्रा। मानो होनबा जों आइजोफ्रा दिनै मा अनेक लबिया नामा खालि जे जों सनानि सायाव सना बुंबानो जोङो बिथांजों थांगोन। दिनै बे जोंबो जाम्बि जाम्बा नङा। दिनै जों आइजो माहारिखौ फैसा बा सनाजों बलायनो हानाय दिनै थला थला होगोन होननानै जोंखौहाय बेबायदि बाथ्रा बुंलाबायनाया खुब जोंनि मानगोनां हाग्रामा महिलारिनि थाखाय बे साबजायै राव। मानो होनबा सासे दैदेनगिरि जानानै दिनै जों आइजो माहारिनि सायाव बेबायदि लबिया देखायनानै थला थला सनाखौ बियो बुंनो नाङामोन।